जोबोद समायना रायजो I have been so many times in Bhutan all three districts नोंसोरबो भुटान रायजोखौ बेरायहैनो नाजा Kasigasi Kasigao Punaka and Thimphu I have been मिथिंगानि हादोर भुटान रायजोआव जों बैसागुखौ फालिदों बे जाहैबाय भुटाननि सान्द्रजंगर होननाय जिल्ला आरो बे जिल्लायाव दिनै जों बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों आरो गोबां बैसागु मोसाग्रा हान्जा बिथांमोना बाहागो लादों जोबोद मोजां जोबोद रंजाबाय जोङो आरो बयबो खुसि बयबो दिनैनि बे हाबाफारियाव मोसादों रंजादों जोबोद खुसियै दिनै जों बैसागुखौ गाजा गोमजायै फालिदों बियो जाहैबाय एक्चुअली आङो भुटान हादोरजों नांजाबनाय दारांगाजुलि जिहेतुके आं भुटान हादोरजों नांजाबनाय दारांगाजुलिनि सासे बिटिसिनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोनजों खोब मोजां रिलेसन दं खोब मोजां सम्पर्क दं ओंखायनो आं बिथांमोना खावलायदों एबार बैसागुखौ सान्द्रजंगराव खुंनांगौ होननानै बिथांमोना आंखौ बुंनायलाय आं बे हाबाफारिखौ लानाय जादों आलासिफ्रा जाहैबाय सान्द्रजंगरनि बिफानि लेङाइ आफादगिरि दासुगुप्त सोनोम लोगोसे स्पिकार आसाम एसेम्बलिनि बिस्वजित दैमारि आरो गोबां आलासिफोर दंफायो भुटाननि बिफानि मेम्बार्स आरो आंनि लोगोफोर भुटाननि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों बे हाबाफारिखौ आंनो खुंनाय जादों आंनो बेखौ माने बे हाबाफारिखौ लानाय जादों नेक्स्टआव जों आरो गुबुन मोनसे हादोराव बेखौ खुंहैनाय जागोन बे खुंगासिनो बोसोरै खुङो जोङो खुंबाय थागोन जेब्लासिम जोङो देहाया मोजाङै थागोन खुंबाय थागोन